खुलुमबाय बयखौबो आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय मोनसे शर्ट्स भिडिअ बानायदोंमोन आरो भिडिअआ बोरै जाखो एसे कमेन्ट खालामना खोथा हर। मोजां नुदोंबा मोजां नुदो आरो गाज्रि नुदोंबा गाज्रि नुदो। ओमफ्रायहाय ना बेखौ बनायब्रबबाय ना रानि आरो आंजों दंफायो रानि बिथिं फै फैबाय। ओमफ्राय बहुद मानसि नांगौ जायो आरोना नै थांथ्र'जोब्बाय बैदि थांथ्र'जोब्बाय ओमफ्रायहाय बिथिं फै रानि जोङो शर्ट्स भिडिअ बानायदोंमोन आरोना रानि नै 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 साहा टिबट ओंखाम लाबोदो दिन्थिना हो ओंखाम लाबोदोंमोन। ओमफ्राय बे जाबाय माइब्रा माइ जोंहानि माइब्रा माइ। ओमफ्राय मोनसे दुब्लिखौ सेलेक्सन खालामना लाबाय। ओमफ्रायहाय आरो समा जाबाय बेलासिनि सम आरो जों अलरेडि दासो बानायखांबाय आरो भिडिअआ बोरै जाखो मिथिला आङो साननैसो उनावनो आपल'ड खालामना होनोसै बा नोंथांमोना नुनो मोनगोन। नैबे रानिया बजासे लादोंमोन आंबो बजासे लादोंमोन आरो गिता जाबाय हादान ना हादान हादान बेयो आंगो जिउनि हादान हादान बेयो जोंनि जिउनि हादान बे गितखौ बानायदोंमोन आरोना शर्ट्स। बिराद खस्थ' आरोना बेफोर खामानिया माने बहुद खस्थ' जायो। ओंखायनो एसे लाइक खालामना हो बर'जों बर' अब्लासो आंबो गोजोननाय मोनगोन आरो उनावहा मोजां मोजां रिल्स बा शर्ट्स भिडिअ बानायनो हागोन। इउटुबाव नायोबा सानसुमा बर' चेनेल आरो फेसबुकाव नायोबा बे सानसुमा बर' फेसबुक पेजआनो फल' खालाम। ओमफ्राय नै जोंना दुब्लिया बिराद गिदिर आरो देग्लाय रावबो माने आखाइजों माइ हानो हायाखै आरोना मेसिनजों गासिबो दुब्लियावनो दै दंजोबोमोन आरोना दैयानो दै गासिबो नै माइ दुब्लियाव देग्लाय अनलि मेसिनजों माइ हादों जोंना अनलि मेसिन बाहायनानै नङाब्ला माने हाया आरो रावबो बेसेबां बाननो बेबायदि आं जाबायदि माइ बानना लादों बेबायदि जेब्लाबो आरो रावबो बाननो हाला आरोना खस्थ' खालामनो हाला। दानि मानसिया खस्थ'खौ बारा लुबैया आरामनो फैसा इउस खालामगोन नाथाय खस्थ'खौ खमायगोन आरो बेबायदि आरोना दानि मानसिया बिदि माइ बान्नो हाया आरो खस्थ'खौ लुबैया। ओंखायनो नै आरो जोंहाबो मेचिनखौनो लागायदोंमोन आरो बे जाबाय माइब्रा माइ आरोना माइब्रा। ओमफ्रायहाय दा जोङो रिल्स बा आरो शर्ट्सखौ बानायखांबाय मेंखाजोब्बाय बहुद गोबावनिफ्राय बानायाखैमोन जोङो थांनाय दैज्लांनि सिगांनिफ्रायनो बेबायदि शर्ट्स भिडिअ आरो रिल्स बानायनाय जायाखैमोन। मानो होनना बुङोबा समबो मोनाखैमोन गोबां खामानियाव बेस्थ'। आं थाङो बैथिं रानिया थायो बेथिं ओंखायनो माने सम मोनाखैमोन। दिनै मोनसे बानायबाय आरोना जात्रा जाहांबाय बेनिफ्राय बानायलांबाय थासिगोन सम लाना सुबिदा लानानै। नै सासेया होद मा खालामदों नै रौतानिलै रौतानि जोंहानि फंबाइनि खैना जोंहानि फंबाइनि हिनजाव। ओमफ्राय रौतानिफ्राय लाबोदों आरो बिसोरना बैलाय खाथि जायो नै नायहरानो नायहर आरो माइ बजाखौनो दैखांना दोनलांनांगौनो ओरै फसंना गालांनांगौनो आं फसंनोसै नङा रायजागोनबो। नै माइब्रा एसे गायदोंमोन माइब्रा नै खाथियाव नाय बेसेबां मोजां ना माइब्रा माइया माइब्रा माइया नै माइब्रा गासिबो माइब्रा आरो दब्लायसेल' गायदोंमोन माइब्राखौ नै लांनो दङ लांनांसिगोन। हा मा होनदो बैसागोनि मोसानाय नायदोंमोन माबा हिरिम्बा नों बैसागोनि मोसानाय नुगोन दे। जाबाय ओमफ्रायहाय बेनोमोन आरो भिडिअआ दिनै रिल्सखौ शर्ट्सखौ बानायबाय ओमफ्राय नुसिगोन न'आव थांसै आरोबा गासैबो मोनहैजोब्बाय आंसो उन जालांबाय। बिदिब्ला भिडिअखौ नायनानै बोरै मोनो शर्ट्सआबो आरो नैबे लं भिडिअआबो बोरै जायो बोरै थायो मिथिला खम समनि गेजेराव मोनसे सर्ट भिडिअ बानायबाय
दा दिनैनि ब्लग भिडिअखौ बे खम समनि गेजेरावनो दोनथ'नाय जाबाय आरोना उननि ब्लग भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन बाय बाय